सावैमानो बुबाग्रानि दागिजाक एबा tipra mothani tiduljak tini Jampuijala bisi YTF ni bukatei koita kami ber 12 kami Jampuijala bisi na andro je 12 kami khobjak majagao tini kami habini chini greater tipra ni kokno tui awareness klai tongo tai obono pulako obono poreo kubuni parao habnai nini je video photos khlaimani nang pulan chim party tongni गोबां कुंगनो फुनुंनाय सिक्लार टेबो टंगो सिनि जे नांकुंमनि सबानो जों सिक्लार तैनानि बागै जों अबनि बागै तिनि अवेयरनेस खालामनायनि बागै यात्रि बारोखा रेली खाइजामन कुनो हम तिनो दाबि दाबन बायदा रेली खाइजामन ने अब तो दाबि दावाया जों तिनि हाइजराव जों साइमानो बुबाग्रा तामनो नासिगै सिनि दफानि थिनांनि बागै तिप्रासनि थिनांनि बागै सबा अंखरमन आबो काइसांका ग्रेटर तिप्रालेन जों गोबांको नुगै दंगो गामि रगो बाक्सा बरक सिक्ला सिक्लि रग साइमान पनो लगिवर फाया अंगै तंगमन जों साइमानो हाइनि बागै जों तिनि गामि टु गामि हाबिनि जे बाद बाकी बरक फाया अंगै तंगनो जों खाबे फुबाय कयनि बागै ताइ खनारान बागै जों गामि हाबिनि जों ग्रेटर तिप्रालेनि अवेयरनेस न खलाइ दङ अब Jampuijala बिसिनि आन्दर खबजागो नबसदार पारा नादारा नबसदार पारा जों अर पुइला अबन परे जों ताइ बाद बाकी गामि होबो हाबनाय ए सिनिमुं के खला दाराय आनि सिनिमुं आं निबास देब्रुमा आबोथ अफिसियली बाय तो क्लियरिफिकेशन खायाको आं ब्लक कमिटिनि YTF नि प्रेसिडेन्ट आबोथ ता सुजरा